आंनि सनाजिरखौलाय माबायदि नुदों हो आंखौ? जोबोर समायना नुदों आंनि जिउ। बिगुरनि समायना नुदों। समायना नुनायनि खोथा फैदों बेयाव। इसिबां बुरजा मेकआप दाफबनानै फैनानै आंसो बिदिखौ माबायदि नुदों। दानो गोदोनायाव हमनानै जांख्रि मारसै नामाथाय। जांख्रियानो दानो हाद्रि गुफुंनाय बायदि गुफुंजोबगोन। बाराबा बै दैयावनो होहरसै नामा। बेबि नों थगायमाराखैथ'? ओहोलै नों आंखौ थगायदों सानदोंबा बे नोंनि खाथियाव थानाय बडिगार्डफोरनाव सोंलाय नोङो। बेसे समायना नुदों दिनै नोंखौ। मा बिमा खर'नि हिनजावथि जाखो बे जबर जबरदस्ति लाबोनानै आंखौ। हौवाखौबो बिदि खालामबायलै। आरो मिथिखागौ दा जों हौवाफ्रा मालाबाबो थगाया होननानै। बिदि खालामबालाय आंनि अननायखौ मोनगोन सानदों नामा बे। मोनालै मोना। आंलाय मानो बिसोरनावलाय सोंलाबायनो मोजां नुदोंना नुवाखै आंखौ? नोंनो दंखायोना आंनि खाथियाव। आं नोंनावसो सोंगोन दा। नोंसो खिन्थानांगौ दा। मोजां नुदोंलै जाम्बि मोजां नुदों। माखौ थगायदों सानदों? थगायाखैलै आं। ओइ सेंग्रा मोजाङै खिन्थाब्रा। औ जोंनि मेदामखौ माबायदि नुदों मोजाङै खिथा। नोंस्रानिया बांद्रायबाय। एसे मोजाङै रायलाय। खुगाफ्रा लागाम होनानै मिथिबाय? बडिगार्डसो नोंस्रानि आंनि। आंनि बयफ्रेन्डनि सायाव बिदि गोरा राव बाहायनो जेबो मोन्थाय गैया नोंस्रानिया। मिथिबाय? जोंखौ निमाहा हो मेदाम। जेबो नङालै लाइमोन आं जेबो सानाखै। बेबे नोंना मैया हराव उन्दुनाया निना मोजाङैनो जादों दा? औ मोजाङैनो जादों आंना। नों जेबो जिंगासि नाङा। मोजां जानो बिगुरनि हस्पिटाल बनहरनानै रायखसि बायदि मिनखौनो जाजोबनानै होबायब्रा बिगुरनि जाउन। एखेबारे खाथिनि सानै बडिगार्ड गैयामोनब्ला बेखौ थावथावसो होसिगौमोन। बेबि माथो सानहाबबाय थाखो नोङो? जेबो सानाखैलै आं नोंखौनो सानगासिनो दि मासि मोजां सोर भगबाना नोंखौ दानानै हरखो बेखौ सानगासिनो बानायदों बेखौ सानगासिनो। ओइ नों थगायाखैथ'? मा दग' मग' होनगासिनो? थगायग्राफ्रासो बिदि होनोलै। नोंसोर सानैखौ आं मा होनामोन? खुगाखौ लागाम होनायखौ। आरो मा अर्डार होबाय थादों नोंसोरो? सोरबादि भगबाना बानायखो बेखौसो सानगासिनो आं। भगबानखौनो मोननाय मोनबा होगौमोन आं ससेबो माइरैगौ। आंहासो दिगदार इमेलनि फिसाजो। मासि थगायनांगासिनो दंब्रा आंलाय। थांनो सुखुलिया हिनजावफोरबायदि थगायनांगोन दिनै हले। मोनसे खोथा क्लियार सोंनो। नोंथ' टाउनाव दाखालि डेटिं खालामनो लाजियो मानसिफोर नुबा मायो होननायखाय आं बेयावनो लाबोबाय हा नोंखौ। एखेबारे नै ओरैजाय दुब्लि बारि बारबो स्रो स्रो नाङो सान्दुंबो एसे नांस्रोयो रावबो नुहुराबो। दा माबायदि मोनदों नोङो? ना लाजिबावो बेयावबो? ओलै माखौ लाजिनांगौब्रा लाजिबा खाजि गोमायोनो आंबो लाजियाथ'। आं हले बिराद सन्देह मोनबायलै बेखौ। जों सानैखौ गिनानैसो थगायगासिनोलै मेदाम बे नोंखौ। नोंसोर सानैखौलाय मानो गिलाबायनांगौ बियो? एक्सुवेलि ना मेदाम जों दहाय दामफ्लांदोंना बेखौ एसे अख्रा देखायनायाव। मा होनगोन नोंसोरो? दामदों? आंथ' नोंसोरखौ बेखौ लानानैल' फैनो थिनदोंमोन। मा खामानि मावनाय जादों बेयो?